मिस कल रेखेनो चाकरी मानाय अकक बियां कमाखा आकक रक बियां थांका बेलायनो सोमुं तिसाजाक राजाखर आगलिओ TSF रंनि फासिंतै खरां कतरबाय खरां सकरम लायजाक सागर रोंमारि तंफानो बिसि थांगो बिसि फायो हास्ते हापांबाय मुंसा नायकल जायगा ओंमाबाय तिनि राजाखरनि आगलिओ TSF रंनि फासिंतै हास्ते हापांनो खादुमुं फुनुक लायखा अ खादुमुं फुनुक थानिओ TSF नि अजमा हामुलु जमतिया तामसाका खोनावैनायदि नटिस लाइभ त्रिपुरा चिनि मांप्लिओ जोंनि TSF नि इंदै जों गोदोमा सालरबैनो बेकलग जों स्टाडी खायखा जोंनि भाइस प्रेसिडेंट जन के टीम जों लागै RTI जों फाइल खायरो वनि परेके जों नुबै माखा there are thousands of backlog posts जोंनि SC रंनि बागै साख्रि ताकसिफोरा थैलांदो जों नुबै माखा निराव थांनाय जेफ्र गभर्नमेंट फर्म खायजा 2018 निराव आप्रोबो सिखाना गभर्नमेंट रो बरंनि समाय दंमानि मिस कल रखांखनो साख्रि थैलांनाय बाट जों अरा क्लियरलि नुखा जे ST backlog जे वैकेंसी दङ सिलां जायगाखौ सो बर'नि थानि जों कमा पयद दंनाय जोंनि लोगोआव मा बुजिनाय एन्ड TSF जों अलमोस्ट ST backlog नि मुभमेन्ट जों दिनै सिमि जेंजाखा अरो जों दिनै स्टुडेन्ट युथ दं बाट आं एपिल खायनाय अमा TSF नि मुभमेन्ट आं बाट पिपल मुभमेन्ट जोंनि युथ र गोबां मानगो बेकार खालायदों निराव मा बुजिथाय पेरेन्ट्स बुमा बुफानिराव मा बुजिथाय साख्रि नांगो हायफानो जों मुभमेन्ट प्रटेस्ट खायां जोंनि एनि डिमान्ड जों मांगला थांनाय दिल्ली रगो जों मुभमेन्ट जों नुगैनो दं बाहायदि युथ दं बाट आं एपिल खायनाय जोंनि त्रिपुरानि युथ पेरेन्ट्स निरावबो जोंनि लगे रखायदि एन्ड खा खायगो ओ ST backlog डेफिनेटली गभर्नमेंट मा खानाय if we join hand together not only TSF NGO social organization political party they youth they students ani appeal mo of protest ki sudu state government kai ADC government ni ke uma to backlog to ADC kai state sudu state against na mane state ni khari da protest kai to na ADC including ADC da khobjak to nadi जों RTI फाइल पेमेंट तो हम स्टेट नि दानि हमले स्टेट न जॉब रिक्रूटमेंट गोबां तलांखौ कंपेयरिंग टू ADC एंड ADC नि आस अथॉरिटी प्रेजे पर रिक्रूटमेंट तलांगन सो जोंनि डायरेक्ट अपील हाइ डिमांड स्टेट गवर्नमेंट नि थानि दानि हमले रिक्रूटमेंट बरस तलांग दं ADC वो डेपुटेशन बो दं तब सो इट इज अंडर स्टेट गवर्नमेंट ADC वो चाकरी गोबां मा दंगै माने डेपुटेशन फिराग रह खां बाट स्टेट गवर्नमेंट बर ताकपन थंगै दं जोंनि पब्लिक के लोक मा बुजिनाय जे ST backlog थै दं गोबां मा दं एन्ड ADC बो जदि वो जे डेपुटेशन रह जन फिराग रह खां डेफिनेटली अब ADC बो चाकरी गोबां दं